Lu pernah lah, lu pernah kan pak? Hilang apa dia? नुदों लोगोफोर बाहेरायाव थाबा माबायदि मानसिफोरखौ नुदों दा गासैबो बिहारनि गोजासो बांसिन बेयाव बर' खम दङ जोङो होमबाबो बाहेरायाव थाबा मा नायदो रायजोफोर गुजरातआव खामानि मावनो थाफैना मावाखै नै दखानिया बेनो दखानिया मोनानि 6टा गुजरात लोग भी नहीं ऐसा नहीं ना लग गया सारा ये 2-4 महीने कम पड़ा दे